Guys, लोगोफोर आं फिल्म द्राबिं जागासिनो आरोना फिल्म बनायगासिनो ससे खिथिगोन नायलांगोन आरोना जोंनिया एक्टरा नैबे बिसिना एक्ट्रेसा नैबे बिसोरो फिल्म बनायफैगासिनो आरोना नै बिसोरो गासिबो फिल्म माबायाव दोङो मा खोथा नै फंबाय बाजाराव ओरैनो बेरायग्लांनो फैदां ग्लांनो नङालै फाजोल बायराव थांनाय लाबोनांगोन ओरैजाय ओइसिना ओइयाव थांबाय लाइभसो होनो नामा मा खालामदों आइ फिसा आं दिनै सिमांखौ मानो बेफोरबायदि नुदों एबारनिया गुला माबा जालायबाय दुखु हाबदियालाय जाबाय गथ' हाबरा थाथ'हैदोंमोन ना नायनाय दे आं दिनै सिमांखौ मानो बेफोरबायदि नुदों आं दिनै सिमांखौ मानो बेफोरबायदि नुदों मा फारसेन नोङो बे चेन्ज आं नोंखौ बे सिमांफोराव थांनायखौ मानो हाथायनाव गाखोमा दिनै आं मा खोनानो मोनखो आफा आं थांदोंब्लाबो बेफोरबायदि जेबो गाज्रि सोमोन्दो जायाखै बिमा बिफाया सानो मोनसे फिसाफ्रा माबा गुबुन मोनसे बेफोर माने गासिबो बिमानि दाव दाव अननायजों